Indonesia adalah konflik luas saya. Misalnya saat Masalahnya yaitu dosis berfungsi saya bisa memakai berita. Dulu dan সকল বিষয় ক্ষেত্রে পড়া সম্ভব না সুতরাং আমাদের বাচ্চা আমাদের বলেছেন যেগুলি আমাদের প্রয়োজন না যেগুলি আমরা আমাদের থেকে বলবে আমরা আইন তরফ থেকে অনেকগুলি আমার কাছে Matai coklat, সেরকম পুলিশ প্রশাসন আগবই ফাইনাই जों জনগণ পুলিশ गोनैनि बिसिङाव जुदि गोथारै सामुंदांखा थाखाय चिनि ससाइटिनि दाबुक जे ड्राग्स चिनि सेरायरा मिनि बुसा मिनि बुसु चाउल कबर वाइजाय दंमानि थैयै दंमानि अमरबो जों मोनथागै मानो हामक्राय नायकर बदल बुराखाङाव कायसा ड्राग्स डिटेल रिहेबिलिटेशन सेन्टार दङ आरो रिहेबिलिटेशन सेन्टारनि एडभाइजार आं आरो थानि नायो आं गोबां मानसिनि बरफ ड्राग्स जावै सिग्रा गाहाम इंलिश मिडियामाव फरायजा केबो बिए केबो एमए फरायमानि जावै आरो ग्लाइजा रिहेबिलिटेशन सेन्टाराव কোনো সময় 70 জনা কোনো সময় 120 জনা কোনো সময় 75 জনা অন থেকে গোबां মানুষ সময়ে ভিজিট খাইয়ে পুরা মুখা শুধু সারা সিকালার সিমিয়া তারপর সিনি সসাইটিखौ बोरै सिकालार बसानानै सुख थाया गोबां मानसिया जों ससियेल मिडिया नायजे नुगौ चिनि बोरै रगो ड्राग्स साइ खबर वाइजा माने इउट्यूब नायजे नुगौ चिनि बोरै रगो खबर वाइजा माने पुलिस प्रशासन खबर नांगे गोबां बाथ्रा ताबो अथेबो सबसे बेसि যারা ड्राग्स फाननाय सबसे बेसि एरेस्ट होखा चिनि बाइजाल आउटपोस्ट मा बलायो स्पेशली आंगरनो धन्यवाद मारिबो ओ कয়েকদিন বলে যে অ্যাক্টিভিটি गोबां बरफ ड्राग्स नंखा खय पुलिस बरफ गोबां बरफखा अमदै खायै खय डिस्ट्रिक्ट ताबो ड्राग्स ने एगेंस्ट देव पुलिस प्रशासन जे इनिशिएटिव नाय दङ अबनो जों मासुबानाय जों लोकेल जारा गनाय चिनि बसापतिनि गाहाम नायनाय चिनि बबि स्वप्न जारा जों गाहाम नायनाय चिनि ससाइटिनो जों गाहाम नायनाय अमति लुकुरो जों पुलिसनो साहाय्य माखायनाय जों जत्न मासुबानाय जों सुबामाने बिसिंथिनो चिनि ससाइटि गाहाम नाय एककभावे ससाइटिनि जे क्राइम रकम दंमानि हामिया लाबो हित दंमानि थिखायनिया गोबां मा बुमा बुफा बोसा खरकसा ड्राग्स साइ थैखांमानि यागोर बुमा ताबो बुफा बोसा करिनि थांगा तामंनाय आबोनि बागैना आं जारा तिनि फायनाय गामि आमसाइनि जत्त बरमनो सानानि मुसुंगो चिनि ससाइटिव ड्राग्स ताबो केन्सारनि सेबने बेमार पतरङै बुसाखा निनि बुसानो थैया जनि सिगां नोङो संसारबो मोजाङै खालामनानै नों मुसुंमानि नायथखायै नों खालाय खालामनानै मुसुंमानि अ एमां ताबो दोरोखाय जों बाय दंगो दामनि बागै अ ड्राग्स जामनि बागै शुधु अम सिमिया चिनि समाज ताबो कामक कायसा नुजाखा बुइनि बिहिं नतलाङै खालायनानै अमबो कायसा ताबो चिनि ससाइटि बिलाय हामियां दंहा अमरनो जों कासलायनो नांनाय सालायनानै नांनाय किसु जागाव सलानि इनफ्लुएंस बाय बुरि खारो किसु जागा बुरिनि इनफ्लुएंस बाय सला बिहिंनो कागिरिओ अमति बचिनि ससाइटिओ ताबो नुजाखै दंगो